हे जाबाय सासे हेड थुर जाबाय हेड थुर जाबाय बे कास्टमारखौ बिदि जायोलै हो रानदों माबा प्रबेन कास्टमार बिदि जायो फासस' ल'खायनो आनलिमिटेड जानांगौ ओइ सासे डाउन जाबाय आं हरदों First blood. Double kill. बिगुर जेबो आनलिमिटेड नङा बिजों बोरै गेलेनांगौ आंबो डिटाइगारसो लानोसैलै ग्लबेल टर्च लानोसै हेफाजाबनि थाखाय बिसिनाव सिला गिदिर दंखायोलै थांबाय नोंसोर प्रबेन सानै हे जाबाय सासे हेड थुर जाबाय ना First blood. Double kill. हे सासे हेड थुर जादों फोदा लांथिया लान्थादा गाननायनिया ओमफ्राय हेडस'ल' गावोलै होननानै दाना ग्लबेलानो गैलालाय दा जेरै होनदों ओरै साथामबो खाथियावनो दंमारोसो बिगुरफ्रा जेव जेवनो होबाय सासे आंखारना खाथियाव थांनानै गावनो नाङा इसोरखौ होनानै First blood. बोरो होद बिगुर गोजाननिखौसो नायनो गोसोलै टकनखौसो बिदि फासस'ल' कइन होलै आनलिमिटेड लिमिटेड होबानो जायो माबा आनलिमिटेडसो होलाबायदों हो प्रबेन गोजाननिफ्राय गावो ना खाथिनिफ्राय गावो आंना बेखौनो लाबाय आं ओंखायनो सोंदों आंखौ मा लायो होननानै आरो सासे फैलायबाय नै First blood. होद बिगुर रावनाबो बेसेबांथाय 7 दां ना लाबोनांगौसो मोनबाय आं ग्र'सा लागारला खाल्थां खाल्थांलायनाय मोजां गावलाय लासिं सिं जागोन नङाबा साथाम लाहोलायनानै होननायसो खालामनाय जागोन बिसोर जाम्बाया हेड थुर जाबाय बे First blood. Double kill. सिनायाखै बिसोरना थारमाने सानै लाजादों आंसो जाम्बाफ्रा डिजिटाइल्स लादों बांसिन गोजाननिफ्राय गावनो बिगुरसोलै डिजिटाइगारजोंसो गावफ्लांदों बेयावनो दं आंनि खाथियावनो Double फैबाय ओंखारबाय आं kill. गावदों आं बारायाव ओंखारसै दे नों गावथार देखौ होबाय हेडशट बिगुर आं माबा डिजिटाइगारजोंसो गावफ्लांदों खाथियाव नाङाखै हेडशट सिलाय मोजां बायनांगौलाय मोनसे शटगानफोर बाय होद मैखुनखौसो बायफ्लांबायलै मोनसे हट शटगान मोनसे बायनानै गुलि सानै डाउन जाबाय बिसोर खारबो प्रब्लेम खारबोलाय ओरैजाय
सानै दं जाबाय ओरै गावहरो जे बासायनो हागौ Double kill. बिदिखौ थैखानोसैमोन ग्लबलानो जोबना होदों मोनथाम थाङो खेनसेनो लाइन लाइन सानै सानै लाजायो जाम्बाफ्रा जोंजोंनो